खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड edu बरायग्रोबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बेखौ आंनि अफिशियेल वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों गोसोब्ला नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानैबो नायनो हागोन आं बर'नो लिरनानै होदों गासैखौबो बेहाय आसाम सोरखारनि 13,143 मासिनि साख्रिफोर होनना लिरदों स' बेहाय क्लिक खालामना होब्लानो जाबाय थुना होब्लानो बेहाय गासैबो डिटेल्सफोरखौ मोनजोबखागोन बेहाय आं लिरदों आसामाव 3थि ग्रेडनि साख्रि ओंखारदों गुबुन गुबुन बिफाननि गासै 13,143 मासिनि साख्रिनि फोसावलायखौ रायजो सोरखारा दिहुननानै होदों रायजो सोरखारा अलरेडि आगोलावनो बुंखादोंमोन 1 लाखनो साख्रि होगोन होननानै इलेक्शननि सिगाङावनो स' दायो सोरखारबो दाखाबाय नालाय बेखायनो 1 लाखनो साख्रि होनाय खामानिखौ जागायखाबाय स' बे मोनसेयाव बे जितु नटिफिकेशन दिहुनना होदों बिथांमोना बेहाय 13,141 मासि दं 3rd ग्रेडनि साख्रि बेयो बेखौ मोनथाम बाहागोआव रानदों मोनसेया जाबाय कैटेगरी 1 नैथिया जाबाय कैटेगरी 2 आरो थामथिया कैटेगरी 3 कैटेगरी 1 आव एकाउन्टेन्ट केशियार जूनियर एसिस्टेंट एलडीए आरो स्टेनोग्राफार दङ बेबायदिनो कैटेगरी 2 आव फिल्ड एसिस्टेंट दङ फिल्डमैन दङ फरमैन सेक्शन एसिस्टेंट सयल कंजर्वेशन फिल्ड वर्कर जूनियर एग्रिकल्चर एक्सटेंशन एसिस्टेंट बायदिफोर दङ बेबायदिनो 3rd कैटेगरीआव ड्राइभार दं होनना बुंदों एडुकेशन क्वालिफिकेशनखौ नायोब्ला आं कैटेगरी वाइज बुंना होनोसै दे बेहाय जुदि कैटेगरी 1 नि थानायफोरखौ जुदि बुङोब्ला भिडिअ गोलावथार जागोन नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय आं अलरेडि कैटेगरी 1 आव मा बिफाना दङ बेखौ अलरेडि बुंखाबायनो 2 आव मा दङ 3rd आव मा दङ बेखौ बुंखाबायनो कैटेगरी 1 नि थाखाय डिग्री पास जानांगोन होनना बुंदों मिनिमाम ग्रेजुएशन कमप्लीट खालामनांगोन बैचलर डिग्रीखौ पास जानांगोन लोगोसे 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेटबो थानो नांगोन होनना बिथांमोना लिरदों बेबायदिनो 2nd कैटेगरीआव कैटेगरी 2 नि थाखाय हायर सेकेंडरी पास जायोब्लानो जागोन मोननैसोआव नाथाय लेबोरेटरी एसिस्टेंट सेक्शन एसिस्टेंट आरो फटोग्राफी एसिस्टेंटनि थाखाय साइंस स्ट्रीमाव फरायनाय जानो नांगोन ना बिथांमोना लिरदों बेखौ बेबायदिनो कैटेगरी 3 एबा 3rd कैटेगरीनि थाखाय मेट्रिक पासआनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन कैटेगरी 3 आव ड्राइभारनियाव पोस्टखौ नायोब्ला बा भेकेन्सिसखौ नायोब्ला लांदां मासि दङ कैटेगरी 1 आव 8,337 टा 8,331 टा 2nd कैटेगरीआव 3,690 टा दङ बेबायदिनो 3rd कैटेगरीआव 1,120 टा मासि दङ होनना बुंदों बैसो एबा एज लिमिटआ बर'फोरनि थाखाय 18 निफ्राय 45 इयार्स 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेरनि सुबुंफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन 1 जानुवारि 2020 सिमनि होनना बुंदों आरोना बेखौ बैसोआ माने 1 जानुवारि 2022 सिम जायफोर कैंडिडेटआ 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव जादों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एक्चुअली बे 40 मोन नाथाय जोंनि एसटीफोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनखायो नालाय स' बेखायनो आं खनसेयावनो लिरनो होखाबाय 18 निफ्राय 45 होननानै सेलारिखौ नायब्ला बिथांमोना सेलारिनि सोमोन्दै जेबो होथ'वाखै दासिम बेखौ एग्जामखौ कन्डाक्ट खालामनायनि सिगाङाव बेखौ फोसावनानै होगोन होनना बुंदों मा आपल'ड खालामनो नांगोन होनना बुंब्ला फट' गांसे आपल'ड खालामनांगोन गावनि लोगोसे सिगनेचारखौबो आपल'ड खालामनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेशन फिस जोंनि एसटीफोराबो होनो नांगोन बा जोंनि बर'फोराबो होनो नांगोन 250 रुपिस होनो नांगोन जोंनि एसटी लोगोसे एससी फोराबो नाथाय गुबुनफोरा 300 रां होनो नांगोन जोंनियाथ' एसेब्लाबो खम जाखायो गासिबावनो 250 रां होयोब्लानो जागोन बे रांखौ अनलाइन पेमेन्टनि गेजेरजों होनो नांगोन अनलाइननि गेजेरजों पेमेन्ट खालामनांगोन माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोना मोननै वेबसाइट होदों एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे जाबाय assam.gov.in www.assam.gov.in आरो गुबुन मोनसे www.sevaonline.org बे मोननैनि गेजेरजोंनो एप्लाइ खालामनो हागोन इम्पर्टेन्ट डेट एबा गोनांथार खालारफोरखौ बिथांमोना फोसावनानै होदों एप्लाइआ स्टार्ट जागोन 11 एप्रिलनिफ्राय दानो एप्लाइ जाथ'आ दे 11 एप्रिलनिफ्रायसो बे अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जागोन लास्ट डेटआ 30 मे 2022 30 मेनि गेजेराव 11 एप्रिलनिफ्राय 30 मेनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन इम्पर्टेन्ट लिंक होनना बुङोब्ला दानि एप्लाइनि लिंकखौथ' मोननाय नंखाया मानो होनब्ला 11 एप्रिलनिफ्रायसो एप्लाइआ जागोन नालाय स' नोंथांमोना 11 एप्रिलसिम नेयोब्लानो जाबाय नोंथांमोना गोसोब्ला बे अफिशियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामना लानो हागोन नोंथांमोना डाउनलड खालामनोब्ला आंनि वेबसाइटआव थांनो नांगोन bodoinfo.com बेहाय थांनानै बेखौ डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय बेहाय थुथाबना होयोब्लानो माने डाउनलड होननाय अपसन मोनसे थाखागोन बेहाय आंनिया अपेरा मिनिसै दे बेखायनो बे मोनसेया थानाय नङा थ' नोंथांमोना जुदि क्रोम ब्राउजारफ्राव खालामदोंब्ला क्रोम ब्राउजारफ्राव इजिलि बेखौ नायनो हागोन स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय इजिलि डाउनलड खालामनो हागोन बेखौ आंनि वेबसाइटआव होखादों स' बेखिनियानोमोन
13,141 टा वेकेन्सिस दङ बे मोनसेयाव आरो आं अलरेडि एसे सिगाङाव मोनसे भिडिअ होखादों जेराव 8 पास आरो मेट्रिक पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हानाय साख्रिनि आपडेट होदों नोंथांमोना गोसोब्ला बेखौबो नायोब्लानो जाबाय एसे सिगाङाव होदों आंनि चेनेलाव थांनानै नायनो हायो बे चेनेलावनो स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं